Hello लोगोफोर जोङो दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आंनि लोगो सासे ओमफ्राय नै बियो आंनि लोगो ओमफ्राय बिनि आब' जों थांगोन आरो ओमफ्राय बे आब'नि लोगो बे मेकआप खालामनो नागिरदों जोंखौ माने क्लास लायो आरो बियो ओमफ्राय ओरैनो प्रेक्टिस खालामनो नागिरदों एगजामबो नङा खोमा ने एगजामबो नङा खोमादां ओरैनो प्रेक्टिस नै ओंखारगासिनो दा देलायगासिनो ओंखारखांजोबाखै बिसोरो ओमफ्राय जोङो नैबे आब'नि न'आवनो दंफैयो आरो जोङो दख'ना आरि लाखाजोब्बाय जोङो मा गानगोन ओमफ्राय बांद्राय जेबो लायासै गांसेल' लाबाय थ'दो ओरैनो हालाय दे बेगानो गोलैबाय ओरैनो हार आब' जि साइज नुबाय आयै फिसा गावदांदां ओंखारखांजोब्बाय ओंखारलांनोसै जोङो दा डाइरेक्ट सहैनानै देखायनोसै जोङो दा सफैबाय नै बेयावनो दाख्लै बर' बाजारनि बिहरनायाबो नैबे बर' बाजाराव दाख्लै लाना थांनायमोन आरो मोजाङानो किउट हिन्जाव गोदान सिल न'खर मानसियानो सिल ने आरो देनां हाबा जानोसैबा बै खोमोनफोरा एसे खोमोन दंना बेफोरखौ ब्लिच खालामबा मोजांसिन नुगोन मानसिनाव मोखाङाव खोमोन थायाबा मेकआपआ साबसिन जाबावो बिल जायोना मिनिनायावहाय सुमिया सासे मोनसे नामा गोमखावजोबखायो फालिया मोखाङानो मुस खाथार मानसियानो ना केमेराखौ
दाबो दंगासिनो आयौ नोंनियाव माने जेबो मोजां नुवा मोजां नुवाहाय दे आयौ आय हरबावलाय मोनसे Oh my god नालाय आराम बिसिनायाव गाखोनानै गोसो खुसि मबाइल थुनोसै गोसो खुसिबाव नामा आयै न'आव सफैनानै मेंग्लिनानै थांनानै थानांगौ ना ओंखाम उखैजोब्बाय दा नोङो बाल आंखौबो आयौ आं नायनोनो हाला गावनि महरखौनो मुगैनोसो ओंखारबाय आङो बिना मेकआपैसो साबसिन ने खुगा नांगौ नोंना बोरै खाजोबखो नोंना मा गोसोम गोसोम आंनो मोनसे होदोंमोन ना नोङो अबाव दोनखो ओइ फाग्ला इयो रानो खोबनानै दोननांगौ ओमफ्राय आंना मा जाखो मेगनाव हाबलांबायलै आंना रोसिया Oh my god आं जिबायदि गावखौनो नोंना जाम्बा मेगनाव आरो आथा दंना आइलेस होनाया आलुवाखै नामा आलुवाखै माया आलु लाबायनो आलुवाखै ओइ आंना बै एक्सिडेन्ट जानायनिया बोरैबा नुयो खर'आव लोगो मोनबाय थादों गाबोन जि हमनो नामा खिथा र' आं भिडिअ बानायगोन ओरैनोबा मुसुगुरानो थोबसेबो गैया ओमफ्राय आंना एरैनोबासो साबसिन नुयो आंखौ मुसुगुरा जानोबाखै बेसेबां हेभि नुदों नोंमानि कालारानो गैया अबेयाव हेभि जाखो आंनिखौसो होनदों दा मेकआप गैयाबा साबसिन ने मेकआप थाबा माबा फुथुला बायदिसो नुयो खाराबाराव माने सिम्पोल खालामनांगौ ने मुसुगुर गैयि आखिनाङा आयौ सिथर सालाजोबसिगोन खोमा ना गोरानजों फार्स्ट टाइम होननानै ओंखायनोथ' Oh my god जोङो सासे आब'नाव मेकआप खालामहैदोंमोन बे आब'नि नामा मामोनलाय ओइ मा होनदोंमोन दिया ना मा होनदोंमोनथाय दिब्या बेनाराव दिब्या दङ मिन्थिला नाम आसलिखौ माथाय जिखुनु दिब्या लिरनाय दंमोन आरो बेमोन आरो मेकआप आर्टिस्टआ ओमफ्राय बे टिचारमोन आरो ओमफ्राय जोङो सासे बेनिनो स्टुडेन्टजोंसो खालामजादोंमोन ओरैनो प्रेक्टिस आरो नोंथांमोनाबो बे मेकआप आर्टिस्ट जाय आब' बेजोंहाय नोंथांमोनाबो खालामजानो हागोन हाबाफ्राव लेंहरनो हागोन खालामनोबा नांगौबा फेन होदोंलै जि दावरावसो जाबाय खोमादां आं बुंनायखौ खोनायासिन खोमा बाय बाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थेंक इउ